खुलुमबाय रायजोफोर दिनै आरोबाव गोदान मोनसे भिडिअआव नोंथांमोनखौ बरायनाय बावहरनाय थाबाय आङो भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां माने मोनसे बाथ्रा बुंनो सानदों आरोना थारमाने नोंथांमोना आंनावहाय सोंहरबाय थायोना जे खायसे स्टुडेन्टआ सोंहरो आरोना सारखौ मानो नुवा बा मा होनो खायसेया सोंहरो माने आरोबाव दा मानसिफोराबो सोंहरो जे मुंखौ मानो नुवा बाबु फिफाखौ मानो दिन्थिया होननानै दा बेनिबो आङो नोंथांमोननि सेरावहाय मोनसे भिडिअ लाबोगोन रायजोफोर बियो आङो उनाव बेखौहाय 1K जागोन आरोना आंनि चेनेला ओमफ्रायहाय 1Kनि उनावहाय आङो 10Kसिम जानायावनो बबेबा मोनसेयावहाय खिथागोन आरोना रायजोफोर बेखौहाय दिन्थिगोन बा बुंलांगोन आरोना मानो नुवाखै बा मानो नुगोन ना नुवा बेखौहाय ओंखायनो रायजोफोर नोंथांमोना दा जेन'बा भिडिअ होनायाव अन्नानै दा सोंथ'सै मानि थाखाय नुवा उनाव आङो बेखौ फोरमायगोन मोनसे भिडिअनि गेजेरजोंहाय रायजोफोर होमबा दिनैनि भिडिअखौ आङो स्टार्ट खालामसै दा आङो गसाइगाव थांनो नागिरदों बे गसाइगावआवहाय आङो मोनसे जिनिस लायनो नागिरदों आरोना ओमफ्राय दिनै गसाइगाव बाजारबो दा बेखायनो आङो दा एसे नोंथांमोननि सेरावहाय गसाइगाव बाजारखौबो दिन्थिलांसै आरो आं मा जिनिस लायनो नागिरदों बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामलांसै होमबा दिनैनि जागायजेननोसै जादो होमबा माबाया बाजारा स्टार्ट जाजेनबायबो ओरैजा टाउन हाबबाय नै दखानफ्रा गिदिर गिदिर जाजोब्बाय जि गोबाव जाबायमोन फैयैया बेफोरखौ दा ओंखारनानै लानोसै आं ओंखारबाय नै रायजोफोर दा नै लायनोसै जिनिसखौ बिबारफोरा खमला जोबनो गैयै खमला बाजार गिदिर हाबफैबाय नै बेजोंहाय स्ट्रबेरि लांनांगौहाय बेसेबांथाय जा भिर बेनि खाथियाव ए बोराव फैदो नायसाय नै जिनिस लांनो फैबाय आन्दायफैबायसो अबहाय जिरायो फनबो लाबोनो रोङासै ए नै थालिर बिबार लानांगौ अबे ए बेनो जागोनदां नै अबेनि सोंलाय नै बेनिनो गाइखेर दाखा बुरा ओरैबायदि मोजांखा दोनखादों आरोना दोननो थिनहरखादों दहाय आनै लांफैदोंमोन नालाय आनै नायथ' এইটা কত 2 কেজি এ 5 কেজি পাবেন जा मोजां बेनि गाइखेर दाखाया रनजित नै बेसेल' बे थोनाय नङाना सोरनावबा अर्डार होखाबाय होनलाय नांला दा बोरो ए बेजोंसो हाबो नै बेदर लायनि है अबेजों नायसाय अबेजोंबा हाबजायो जालाबायबाय नै बेजोंसो बेदर फानग्राया माथो जोबजोबखाबावबायसो गैला माथो खर'ल'सै नै खर' गोजासै गैला जोबजोब्बायमोन नै दिनै जेरावबो अबे ए मेजेमानो गैया मेजेम नांगौना एसे
Mejian ya? Mejian gila. Baba haijeng lani. Haijeng. Bejeng nih, sama dokan dong. Na goran. Na daw. Hangsha nih. Ayo, haro. Hah? Bro? 280. Mayo hai. Zura. Hangsha lai. Nih daula berabra. Ayo Bima. Mana mulai kok? Sinamurgi. Wis bang aja. Udah selesai. Ini hangsa bisa. Hangsa bisa. Jeng nih. Broiler. Burma. Nalaki. Nah, ya ada mau bagan, मैगं bagan untuk gue. Alusnya biar. Nah, nonton share kalau mau siang nih. Bazar मा दंबावो बे बेगर फाननाय. Orizang. Oh, beawबो गुवारथार बाजारा. Ayo, ini babaku सिनायदां. Kompini bahasa nai. Saya sih benang kalana. Oh, nih beau gede pangkra dong. Nih beau na puja jagra ya. Nih gidir mondir, Durga puja jagra ya. Ramurci ya? Beau lah bedek. Sandal, juta. ये हेडन से बस्ती डालने के लिए मिठाई है जों मैगंसो दंजोबोसै ना बाबा नांखालाना जेबो नांलायला दे लानोसै ना जायखिजाया औ मोजांखौ हरदो फाननायाव नांगौ
ए बेयावहाय बे फैसा गिजि गिजिखौ सोलायनानै ओमफ्राय मा लांनांगौ खम लांनांगौ ए बिदिबो जायो आंहा मोनथिफेरा माने नै बेना फैबाथाय गय जानाय जेरावबो ओरैजोंसो दख'ना फानग्राफ्रा सि फानग्राफोर ओंखारबोफिनबाय जों होनबा नै मा लानांगौ लानानैहाय मा लाखो नोंथांमोननोबो दा थांनानै देखायहैनोसै आं दिन्थिहैनोसै न'आव थांनानैहाय दा होमबा न'आव लोगो मोनहैफिनसिगोन रायजोफोर होमबा थबाय थादो नै सारियालियाव नै स्ट्रबेरि लाबोदों बिसोर रायलायनायाव 600 बारसो नांसिगोन स्ट्रबेरि नै मेना गाइखेर दाखा बेनो एसे लाव जानायहाय सोमावनानै बोरैबा जाबाय नै माबा बेनो बे थरखा जानो माया अमा बेदर दं बेयाव